आलुजों नै सनाफोरा मैफ्राय मैगं सायनानै लाबाय नै मैफ्राय आलु ओमफ्राय नै ना जानोसै आरो ना एवनोसै मैफ्राय आलुखौ सायखांबाय नै सनाफोर आङो दा नै मैफ्रायखौथ' सायखांबाय आलु हानोसै आरो नै आं आलुखौ ओरैनोल' बिगुर लेबनानै दोनदोंमोन नालाय बेखौनो आं दा नै हाबाय आरो सनाफोर मैफ्रायजों संनो थाखाय हाय सनाफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर आंहा दा मैफ्राय आलु जानो थाखाय नै आलुखौ लेबबाय ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आं दा संनाय खावनायखौ स्टार्ट खालामग्रोसिगोन दिनैहाय सनाफोर नै लोगोफोर जोंहा संनोसैलाय नै ना ओमफ्रायो नै मैफ्राय आलु ओंख्रि जानोसै आरो संसै आरो हाखांजोब्बाय नै आलु इरि गासिबो मैफ्रायखौल' सायना दोनदोंमोन आरो दहायो आलुखौ हाखांबाय नै दा आलुखौबो हाखांबाय नै संनोसै संनाय खावनाय जागायनोसैलाय नै माबायदि सङो नायलांबाय थादो लोगोफोर गोथाव जायोना जाया नै गोथाव संनो नाजानोसै आरो नै सनाफोर मैफ्राय संनोसै ओरै जिरथ' आरो मैफ्राय संनोसै आब'आ मैफ्राय आलु गोथाव मोनथारो आंहा बायनायसोहाय लोगोफोर न'नि नङा मैफ्राय गैया जोंहा देग्लाय रबनायनि दसे खोबहाबनानै दोनसां नै मैफ्राय एवथ्रमगासिनो आंहा सनाफोर मैफ्राय आलु ओमफ्राय ना एवनोसै आरो दा बेखौ एवग्रोबाय आङो मैफ्राय आलुखौ रबहांबाय नै लोगोफोरा आंना मैफ्राय एवनाया रबबाय आरो रबजोब्बाय दै होनोसै आं दै होनानैसो मोनसै नै दै होबाय आंहा सनाफोर ना एवबाय एबार ना खावै फ्राय ओमफ्रायो नै बे मोजांखौ लाब्रा एवनोसै गिसि ना एवगासिनो लोगोफोर खावै फ्राय ओमफ्राय नै बेखौ गिसि लाब्रा एवनोसै आरो दै होनानै फोमोनफिनसै गोथाव जानायनि मैफ्राय आलु ओमफ्राय ना लाब्रा लोगोफोर ओमफ्राय नै मैफ्रायखौ अराबो संगासिनो आरो नै गोदौगासिनो नै रुइथ'वाखै मा होनदों ना आसारा जाजागोन बे आसार बानायजाया खोमालै नाया नाफामसो जायो संनाय खावनाय सोलिगासिनो लोगोफोर जोंहा लोगोफोर नाखौ एवखांनानै नै गिसि बानायफिनबाय आरो दै होनानै संफिनबाय
गिसि बानायफिनबाय न' लाब्रा नै सनाफोर आंना मैफ्राय आलुआ मोनबाय नै आं दा दुन्दिया बिलाइ होबाय आरो मैफ्राय आलु लाब्रायाव अयथासार मोदोमफ्रु गोथाव नै सनाफोर आंना दा ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय नै आं दा ओंखाम खुरबाय आरो नै जानोसै नै सनाफोर आंहा दा नै दालि जावनो नागिरदोंलाय दिनैहाय नै मिलाव होनाय लाबोनाय दालि आरो नै मुसुर दालि बेखौनो जावनोसैलाय दिनैहाय आब'आ सनाफोर नै दालि जावनो रेडि खालामलायबाय ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखांनानै नै दालि जावसैलाय नै अयथासार गफङो नै मिलाव होनाय दालिया अयथासार पाउडार दं आरो बेखौनो जावनोसै नै सनाफोर आंहा दा दालिखौ जावनोसै अयथासार पाउडार नै स' जावनानै लायाबानो संनायाव उसुबिदा जायो आरो अयथासार पाउडार नालाय दालि जावगासिनो आंहा मुसुर दालि दाख्लैनो मिलाव हैनायमोन दिनैसो जावबाय आंहा सनाफोर नै सनाफोर आंहा दा दालिखौ जावखांबाय आरो नै बाल्थिंसे जाबाय रोंनोसै ओमफ्राय नै बियो दाख्लैहाय मोननाय आरो सरकारनि नै ज' लगायनानै जानोसै सनाफोर गासिखौबो जावखांजोब्बाय मुसुर दालि जावनाया ओमफ्राय नै बे आमाइ हरनाय दालि गिदिरा दाख्लैहाय राननाया बेखौबो स्र' जावनानै लाबाय आमाइ हरनायजों न'निजों जानोसै आरो आमाइमोन आबौमोन हरनाय दालिजों आमाइमोन हरनाया एसे गिदिर गिदिरथार आरो बिसिना पार्टनारसो नालाय लकेला फिसा फिसा नुथारो आरो लगायनानै जानोसै लोगोफोर आमाइ हरनाया एसे गोदैसिन जायो नालाय नै दा जावखांजोब्बाय सनाफोर आं दा दालिखौ ओमफ्राय आमाइ हरनायजों न'निजों ज' लगायनानै जानोसै गोथावनो सनाफोर दाख्लै 1 केजि हरनाया बेजों सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट टाइमनि लोगो मोनफिनगोन।